सालाकाथि साउथ बिन्दो गामियाव जोहोलाव सोमला बसुमतारीनि मुसुखा बेखेवदों एमएलए जयन्त बसुमतारीया। दिनै जोहोलाव सोमला बसुमतारीनि खुंगा 26थि थैनाय सान 1996 इं मायथाइनि दिनैनि सानावनो उदखारिनि गुलिजों जिउ खोमानांदोंमोन इबसुनि आफादगिरि जोहोलाव सोमला बसुमतारीया। खुंगा 26थि थैनाय सानजों लोब्बा लाखिनानै दिनै सालाकाथि साउथ बिन्दो गामिनि गेवलां गेलेग्रा फोथाराव गोदानै लुफुंनाय जोहोलाव सोमला बसुमतारीनि मुसुखाखौ बेखेवना होयो इबसुनि बोसोनगिरि खुंख्रा स्वर्गीयारि आरो एमएलए जयन्त बसुमतारीया। मख'नो गोनांदि साउथ बिन्दो गामिनि थागिबि समाज सिबियारि सदु ब्रह्मआ जोहोलाव सोमला बसुमतारीनि मुसुखाखौ दान होदोंमोन। बे हाबाफारियावनो सालाकाथि दखरा एबसुनि दैदेनगिरिफोरजों लोगोसे क'क्राझार जिल्लानि गाहाय नेहाथारि खाम्फा बसुमतारी आरो ओनसोलनि समाज सिबियारि सानसुमै मेलेमजिबि आरो फरायसाफोरा बाहागो लादोंमोन। जोबोद गोजोननाय मोनदों। गिबियावनो मानगोनां सुधु ब्रह्म बिथांखौ साबायखर जासिदों जे बिथाङा गावनि गोलोमदै फसरनानै खामायनाय रांजों जोंनि बर'निनो दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि जाय बिथाङा सन्त्रासबाद एबा टेररिज्मनि गुलि जानांदोंमोन, जाय बिथाङा बर' हारिनिनो बड'फानि उनाव फायखिफोरनि गेजेराव सासेमोन, जायनि राफोद बाथ्रा बानाव जोंनि हारिनि साफ्रोम मानसिफ्रा जाथि सिबिनायनि थाखाय आंग्रिखांदोंमोन, जाय बिथांखौ जोङो सोमला बसुमतारी होननानै मोनथिगौ। बे सोमला बसुमतारीनि दिनै 26थि थैनाय सान, बेखौ जोङो बिथांनि मांखरसालि चिरां जिल्लानिनो गयबारियाव दुलाराय बर' फरायसा आफादा बिथांनि बिबार बावो बा फालियो आरो टेररिज्म एबा सन्त्रासबादनि बिरुद्धयै बेयाव मोनसे केम्पेन बेयाव सोलिबाय थायो। दिनैनि बे एखे सानावनो दिनैनि बे सालाकाथि बे थावनियाव मानगोनां सुधु ब्रह्म बिथाङा जोंनि हारि दैदेननाय, हारिखौ रैखाथि होग्रा फायखिफोरनि गेजेराव सासे, दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि जानाय टाइमावनो 1996 मायथाइयाव बिथाङा जोंनि आर्म्सनि मोनसे गोहोमाव, सन्त्रासबादनि गोहोमाव बिथाङा जिउ फोजोबनांदों गोमाजादोंमोन। जोङो सासे फायखि जोङो खोमानांदोंमोन। बिथांखौनि दिनैहाय मुसुखा बेखेवनाय बेखौ खालामदों। आङो मानगोनां सुधु ब्रह्म बिथांखौ गोरबो गोसोनिफ्राय जोबोद जोबोद साबायखर होदों जे जोंनि जायफ्रा हारिखौ रैखाथि होनाय, सिनायथि होनाय थामोन्थानि थाखाय, फारफ्रोम बिथिं जौगासारनायनि थाखाय जोंनो मोनसे राजखान्थियारि गोहो नांगौ होननानै सोमावसारबोदों। बैफोरबायदि जोहोलावफोरखौ जोङो बावगारलांबा जाया। बिथांमोननि मावनाय दांनाय सान्थौ सानस्रिखौ जोंहा इयुन जोलैनो होलांनांगौ दं, फोरमायलांनांगौ दं। आरो बे असिलायैनो मानगोनां बिथाङा गावनि गोरबो गोसोनिफ्राय गावनिनो खामायनाय धोनखौ बाहायनानै जे लुफुंबाय, बियो जोबोद बाख्नायथावल' नङा, बिथांखौ जोङो जेब्लाबो गोसोआव लाखिथाव। दा बेखायनो दिनैनि नैबे सानाव आङो जोबोद जोबोद साबायखर जासिदों आरो मानगोनां सोमला बसुमतारी बिथांनि जिउमानि खाथियाव आंनि गंग्लायनाय, आंनि सिबिनाय, खुलुमनायखौ हरदों। आरो बिथाङा जेरावखि थायाथों मानो जोंनि इयुन जोलैफोरखौ लामा दिन्थिनाय आरो बायदिसिना बेबायदि थासारिफ्राव जाहाथे जोंखौ गोहो हरो, जाथि सिबिनायनि, हारि सिबिनायनि, माहारि लाखिनायनि थाखाय आं बिथांनिसिमबो खावलायदों। बेयाव जोङो नंगौ बिथाङा गादब जानाय, नासयजानाय, सोबख'जानाय बे श्रेणिनि बा बेबायदि थाखोनि जोंनि सुबुंफोरनि फारफ्रोम बिथिं जौगासारनायनि थाखाय बिथाङा खोथा बुंबोदों। सालाकाथिनि बाथ्रा बुङोबा जे दिनैहाय बेयाव BTPS जादोंमोन, बै टाइमावबो बिथांनि गोबां हयथ' माखासे बिहोमाफोर जोङो मोनथिनो मोनो। दा बेखायनो सालाकाथि ओनसोलाव दिनैहाय बिथांनि मुसुखा फसंनायाव जोङो मा हाबाफारिफोर बिथाङा लाबोदोंमोन, जाथिखौ लानानै बिथाङा बेसेबां गोथौ मोनसे
सानदांथि दंमोन बे बाथ्राफोरखौ जोंहा नायनांगौ दङ। जिखियानो जादोआ दुलाराय बर' फरायसा आफादा बिथांनि थैनायनि उननिफ्राय जोंनाव जाहाथे उग्रबाद आरो सन्त्रासबाद बे जाहाथे जोबो। मानो जोङो सन्त्रासबादिखौ फोजोबनो नागिराखै, उग्रबादिखौ जों फोजोबनो नागिराखै। जे जों फोजोबनो नागिरदों सोरखौ? सन्त्रासबादखौ। सन्त्रासबादा थाबाय थायोबा उग्रबादनिबो जोनोम जागोन। माने बै बादा जुदि थाबाय थायोबा नोङो टेरराबो जोनोम जागोन। बेखायनो बे टेररा जाहाथे जोनोम जाया, उग्रआ जाहाथे जोनोम जाया, बेनिखायनो बादनिफ्राय जों गोजानाव थानांगोन। आरो बे बाद एबा इजोमनि सौग्रावलायनायावनो सोमला बसुमतारी बायदि, बालिराम बर' बायदि, बिनेस्वर ब्रह्म बायदि, सोरबा बिहुराम बर'मोन बायदि आरो गोबां बेबायदिनो बेयाव NDFBनिबो गोबां दैदेनगिरिफोर थागोन, एबसुनि गोजौनि दैदेनगिरि थागोन, साहित्य सभानि थागोन। गासैनिबो दैदेनगिरिफ्रा बे जोंनि बे इजोम एबा टेररिज्मनि थाखायनो निस्सयकै जोङो जिउ बावनांदों। आरो बिथांमोनखौ खोमानानै लानाया हारिनि थाखायनो बिराद मोनसे गिदिर खहा। इयुनाव जाहाथे बेबायदि थासारिया दाफैथों। दिनैहाय बिटिआर सुक्तिनि गेजेरजों जोंनि ओनसोलाव गोजोन थासारि फैबाय। गोजोन थासारि फैयोब्ला जौगानाया जायो। जौगानाय लाबोनांगौ जायोब्ला गोजोन थासारिखौबो नांगौ जायो। बे जाहाथे गोजोर जायो। आरो बेनिखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा गयबारियाव बोसोरफ्रोमबो मोनसे सिगनेसार केम्पेइन खालामो। जाय सिगनेसाराव जाहाथे जों टेररिज्मखौ जों मालाबाबो जायगा होआ, सन्त्रासबादखौ जों मालाबाबो जायगा होआ, उग्रबादखौ जाहाथे जों मालाबाबो जायगा होआ, बिनि थाखाय जों केम्पेइन खालामदों। सन्त्रासबाद उग्रबादनि बाथ्रा बुङोबा दिनै जोङो भायलेन्सनि खोथा फैदों। जे नोङो डमेस्टिक भायलेन्स बेबो जाहाथे जोबो। बेफोरजों जोंनि ससाइटिया मोजां जायो। इयुन जोलैफ्रा जाहाथे बैफोरनिफ्राय जों जानगाराव थानो हायो। बिनि थाखायनो दिनैहाय सोमला बसुमतारीनि थैनाय बे सानाव एन्टि टेररिज्म हिसाबै दुलाराय बर' फरायसा आफादा फालियो। बेखौ जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनिल' हाबाफारि होननानै लायालासिनो जाथि नाङैनो बेखौ निस्सय जों लानांगोन। आरो जों गोग्गानानै लानो हायो बा आसाम बा सारा भारतआव दिनैहाय उग्रबाद एबा सन्त्रासबादनि बिरुद्धै मोनसे बिराद गिदिर मोनसे केम्पेइन जाबाय थादों। दा बे उग्रबाद बा सन्त्रासबादनि बिरुद्धै जुदि हाबा मावजेनदों बा खोथा बुंजेनदों होननानै बुङोब्ला बेयाव बर' समाज हिसाबै, दुलाराय बर' फरायसा हिसाबै रावनिबो इयुन नङा। हयथ' बियो जोंनिनो गिदिर गिदिर बर' हारिनि लिडारफोरनि थाखाय, गिदिर गिदिर सानसुमैनि थाखाय आं बेखौ सब समाय उन्दुनायाव जानायाव गोसोखांबाय थायो। आंबो सासे जाथिनि सोरबा सासेनि मोजां खामानि मावनो हायो नामा। आरो नैबे मुसुखायानो आंखौ सिनायथि होआ। आं बर' हारिखौ बेसेबां मोजां मोनो, लिडारखौ आं बेसेबां मोजां मोनो, आं बेहायनो फोरमायदों। लोगोसे जोंनि बे ओनसोलनि उन्दै उन्दै गथ'फ्रा बे सारखौ सिनाया, बेनि थाखाय जिनिसखौ बानायनाय जादों। आं दा सनखौ गोसोआव गैया, अब्लाबो लोगो मोनबोदों। बिथांनि आदर्श, बिथाङा सासे साहसि बा नेतामोन, गोहोगोरा खोथा बुंनो हाग्रा लिडारमोन। बेयो सङोमोन ना? लोगोसे आं प्रत्येक मिटिङाव थांबाय थायोमोन। माने आङो मिटिं बानो थांबाय थाखायोमोन। लोगोसे सारमोना बहुद मोजां बुजायोमोन। ओंखाम जानायनि सिगां माबा मोनसे खामानि मावनांगौ न'आव, बेखौ जोंनो नलेज होयोमोन, गियान होयोमोन। ओंखामखौ ओरैनो जानाङा, माबा मोनसे हा जावनानै, माबा मोनसे हाग्रा एवनानै, माबा मोनसे मावनानै ओंखामखौ जानांगौ होननानै जोंनो बोसोन होयोमोन। आं बेखौ गोसोआव लाबाय थायोमोन। दा जों बेखौ सानै आं दिनै एबसुनि अननायाव, लिडारफोरनि अननायाव आं दिनै बेसिम बे खामानिखौ मावनो हादों होननानै आङो गावखौनो गौरब दं आरोखि। थेंक इउ। नोंथांमोननि चेनेल गासैखौबो साबायखर बावग्रोनाय थाबाय। जे थारैनो नंगौ, दिनैनिफ्राय 26 बोसोरनि सिगां बिथां जोहोलाव सोमब्ला बसुमतारीखौ उदखारिफोरा हयथ' जिउ फोजोबस्रांदोंमोन। आरो बे जिउ फोजोबस्रांनाया जोंनि खालि दुलाराय बर' फरायसा आफादनि नङा। बे फोजोबस्रांनाया जाबाय जोंनि दुलाराय बर' माहारिनि मोनसे सुख'हायै मोनसे दाहा थानाय। आङो 1989-90 मायथाइ समाव बिथांखौ खोब मोजाङै लोगो मोन्दोंमोन। आं दहायनो बुंदों, देबोरगाव होनबा दुलाराय बर' फरायसा आफादनि अफिस दंमोन। बेवहाय जों ज' थायोमोन, ज' रायज्लायबाय थायोमोन। आरो बिथांखौ ओरैबायदि खाथिनिफ्राय आं लोगो मोन्दोंमोन जे बिथांजों जों ज' जिरायलायनानै रायलायलायोमोन। आङो जिल्ला कमिटियाव भाइस प्रेसिडेन्ट दंमोन। बिथाङा बे समाव क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरिमोन।
अब्लानि समाव बिथाङा सानसुमा खुंगुर बैसोमुतियारि बिथाङा आफादगिरि बड'फा उपेन्द्रनाथ थैनायनि उनाव सानसुमा खुंगुर बैसोमुतियारिया जेलानाखि दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि जायो अब्ला समाव घोर मोनसे एबसुनि 6 बोसोरनि जे आलादा बर' रायजो सोमावसारनाय बड'लेण्डनि सोमावसारनाय बे समाव खोब घोर सोमावसारनाय जाफुबाय थादोंमोन आरो बै समाव जोङो मालाबा रेड खालामजानानै गामि गामि खारखोमायोमोन हयथ' आङो मोनसे समाव बिथां सोमब्ला बसुमतारीनि न'आव आं दा एसे बावबाय खिन्थु बिथांनि न'आव जों सानैजों हाबसैलायनोनो मोनसे आंहा गोसोआव दं आरो मोनसे जोबोद दुखुनांथाव मोनसे काहिनिबो दं बिथांनि फंबाय सोरगोआरि जादोंमोन न'आवनो बेखौबो आङो हयथ' बिथांजों थांनानै खाथियावनो थाफानानै लोगो मोनलायदोंमोन आं दा बिथांनि जि सान्थौ आरो सानस्रि बिथाङा जिबायदि साननानै बुङोमोन बिथांनि जि माहारिबाद बिथांनि जि सिन्थाधारामोन दिनैबो आंनाव खोमायाव रिंखांफैयो जे बिथांनि बुंनाय बाथ्राफोरा जे जोङो आरो बेनिखायनो जोङो दिनै बिथांमोननि बुंनाय बड'फानि नेक्स्टआव बड'फानि उनाव सोमब्ला बसुमतारी जोहोलाव सोमब्ला बसुमतारीनि जि सान्थौ आरो सानस्रि बेजोंनो दिनैबो दुलाराय बर' फरायसा आफादा थांनानै दं आरो बेजोंनो हयथ' थांबाय थागोन खारन बिथांमोननि जि सिन्थाधारा बिथांमोननि जि सान्थौ आरो सानस्रिया जाहैबाय माहारिबाद माहारिखौ गारनानै माहारिनि जेंना जेंथोखौ गारनानै बिथांमोननाव जेबो आलादा सिन्था गैयामोन गावनि बेक्ति होननाय जेबो सिन्था गैयामोन खालि माहारिनि सायाव माहारिखौ जों बोरै फोथांना लाखिनो बर' हारिखौ जों बुहुमनि मोनसे बोरै गेरेमसा हारि दानो जे बड'फानि जि सान्थौ आरो सानस्रि बर' माहारिखौ बुहुमनि गेरेमसा माहारि मोनसे दानो मास्टार रेस दानायनि बाथ्रा बे बिथांनि खुगानिफ्रायबो जों बे बाथ्राखौ खोनानो मोनो।